खात मोनबाय आरो नै थांगोन जों हेलो फ्रेंड वेलकम बैक माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनो बावहरग्रोनाय जाबाय दिनै जोङो उरियाम घाट खाथि नेपानियाव थांनो ओंखारदों बेयाव थांब्ला बे नैबे जोंनि घाटखौ बारलांनांगौ ना बेखौ बारलांनानैसो जोङो दोयां रेंमा नै लोगोफोर बे जोंनि ओनसोलनि खाथि एरियानिनो आरोना नायलाय बेयाव फोथारा खालि जाना दं बेयाव बेलेग बोसोराव माइ गायो मानोना दा बे बोसोराव माने अखायानो गैया खायसे खोनानो मोनदों खायसे जायगायाव माने दैबानाजों बुखारलांजादों आरो जोंनिथिं खरांजों माने दस्रानि माबायानो माबायदि नै लोगोफोर बे फोथारखौ नायदो बे एफा गुवार फोथार बेयाव रावबो माइ गायनो हादिया बेलेग बोसोराव माइ गायनो हायो नैबे बोसोराव जोंनिथिं अखा बारा हायाखै बे दोयां रेंमा ओनसोलावथ' बारा हाथाराखैनो जोंनिथिं एसे एनै हादोंब्लाबो गायदोंब्लाबो दा अखा गैयैनि जादाव माइयानो बारा जायाखै जोबोद दुखु नांबाय बे नेपानियाव फैनाय टाइमाव बेबायदि फोथारखौ नुनानै बे हालोदखौ नुनानै खायसेथिं दैबाना आरो खायसेथिं नैबायदि खरां जाब्ला मा जानांगौ बे बोथोरा बे बोसोराव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नेपानियाव हाबबाय आरोना लोगोफोर जोङो गासैबो नै लामायाव अन्थाइ खुवारि बेखिनियाव बे हाजो गुदियाव अन्थाइ जमा जमा दंजोबो आरो अन्थाइ बुग्रा मानसिफोराबो जोबोद दङ अन्थाइ बुयो इयावनो गोजान गोजान मानसि फैनानै हाजिरा मावफैयो आरोना ठिकादार माबाफोर लाफैयो कन्टेक्ट अन्थाइनि फाइनाली सफैबाय आरोना लोगोफोर जोङो मोनसे जायगा ना बेयो नेपानि होनो नागालेण्ड गोलैयो नागालेण्ड बर्डार आसाम खाथि आरो बे बिथिं दोयां दं जोङो ब्रिजनि सिङाव दङ दा नैथिं दङ आरो देखायलांगोन जोंजों फंबाय मोनफैदों साथाम फंबाय आरो नै आंनि लोगो हिर'नि जों दानिया जुलुनि दलङाव गाखोहैनोसै आरोना लोगोफोर जुलुनि दलं आयौ गिबाय नामा
नै जोंना इउटुबारा सासे थांनो गिदों जुलुनि दलंखौ हा नों थांनो गिया नामा नाहरदो थांनो